खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी फिन आरोबाव बिटिआरआव गोदानै हाथियारजों सोमावसारग्रा आफाद जोनोम जानायनि सिमां सुजुखुमादों नामा? थारैनो फिन आरोबाव बिटिआरआव गोदानै हाथियारजों सोमावसारनाय आफाद सोमजिगोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि जानानै दं। मानो होनना बुङोब्ला दिनैसो एबा गोबाव समनिफ्रायनो बिटिआरनि दाब दाब ओनसोलनिफ्राय गोबां मानि हाथियार बोखांबाय थानायखौ बे समाव नुना मोनबाय थानाय जादों। बिटिआरनि चिरां जिल्ला मालाबा क'क्राझार बायदि बायदि जिल्लानिफ्राय गोबां आसाम पुलिसनिफ्राय बे समाव गोबां जाफुंसार हाथियार बोखांनो हानायाव जाफुंसार जाबाय थानायखौ नुना मोननाय जादों। थारैनो फिन आरोबाव हाथियारजों गाग्लोबलायनाय जागोन नामा बिटिआर ओनसोलाव? जाय बिटिआरखौ गोजोन गोरोबथा होननानै गोजोन गोरोबथा सानगासिनो दं एबा जाय बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनिफ्राय हाथियारनि सोमावसारनायखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों, नाथाय बे समाव फिन आरोबाव गोदानै बिटिआरआव गोदानै हाथियारजों सोमावसारनायनि गोदान आफाद दानो नागिरखोमानाय बाथ्राया मोनसे रायजो राजानो मोनसे गिदिर सोंलु खालामदों। थारैनो बिटिआरआव आरोबाव गोदानै बेफोरबायदि हाथियारजों सोमावसारनाय आफाद सोमजिबावनायनि आसा दङ नामा? जेराव बे समाव पुलिस बिफाननिफ्राय मिथिनाय बायदिब्ला गासै सा 20 गोदानै आफाद दानो नागिरखोमानाय सोद्रोमाफोरखौ पुलिस बिफाना बोखांनो हादों एबा खानो हानायखौ बे समाव पुलिस बिफाननिफ्राय मिथिना मोननाय जादों। आरो बेखौ लानानै दिनै क'क्राझार आरो चिरांनि जा बर्डार एरियायावहा गोबां मानि AK-47 जों लोगोसे बेबायदि हेन्ड ग्रेनेड लोगोसे पिस्टल बायदि गोथां गुलि मोननायखौ बे समाव बा बोखांनो हानायखौ बे समाव माखासे खौरां एबा पुलिस बिफाननिफ्राय मिथिना मोननाय जादों। आरो बेखौ लानानैनो क'क्राझार जिल्लानि एडिशनेल एसपि बिथाङा रोखायै फोरमायदों। नाथाय दासिमबो माबे हारिनिफ्राय बा माबे कमिउनिटिनिफ्राय बे आफाद दानो नागिरनाय जादों बेखौ दासिमबो खुगा बेखेवाखै पुलिस बिफाननिफ्राय। बे समाव मोनसे गिदिर सोंथि आरो गोबां रायजो राजाफ्रानो बे समाव मिथिनो लुबैदों एबा सावरायलायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थारैनो माबे कमिउनिटिनि सुबुंफ्रा बेफोरबायदि आफाद दानायनि सिमां सुजुखोमादों बेखौ गोबां सुबुंफोरा सावरायगासिनो एबा सानगासिनो दं। आरो माबोरैहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा जायो, जेराव हाथियारनि सोमावसारनायखौ फोजोबस्रांनायजों लोगोसे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि फैदोंमोन। नाथाय बे गोजोन थासारियाव फिन आरोबाव गुलि बारुदजों सोमावग्लुंनाय मोनसे थांखि लाखोमादों नामा माखासे सुबुंफ्रा? थारैनो बे समाव गोबां सोंथि सिखारदों। बिटिआरआव फिन आरोबाव बेफोरबायदि हाथियारजों सोमावसारनाय आफाद दाफिननो नागिरनाय बाथ्राया गोबां साननो गोनां बाथ्रा जादों होननानै गोबां सुबुंफ्रा कमेन्ट बक्सनि गेजेरजों बाथ्रा फोरमायनायखौबो बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला क'क्राझार जिल्लानि एडिशनेल एसपि बिथाङा हाथियारजों लोगोसे सा 20 गोदान आफाद दानो नागिरखोमानाय एबा आफाद दानो सिमां सुजुनाय सोद्रोमाफोरखौ माबोरै खानायनि गेजेरजों आरो बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों माबायदि बाथ्रा बुंदों आरो माबे कमिउनिटिनिफ्राय बेफोरबायदि आफाद दानो नागिरनाय बाथ्रा एबा सोंथि खालामनायाव मा बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। আমাৰ কালি ৰাতি আমাৰ এটা ইনফৰমেশ্যন আছিলে যে কিছুমান কেডাৰে এটা নতুন গ্ৰুপ ফৰ্ম কৰাৰ কাৰণে আগৰ পৰা চেষ্টা কৰি থকা বুলি, আৰু আমি কালি তেওঁলোকক বিশেষ সূত্ৰতে তেওঁলোকক ফ'ল' কৰি পিনি তেওঁলোকক পাৰ্চুৱেট কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ। আৰু তেওঁলোকে লাষ্টত আমাৰ হাতৰ লগত আহিলে। টোটেল 20 পাৰ্চনেল আছিলে আৰু তেওঁলোকৰ পৰা আমি যিখিনি আৰ্মছ এণ্ড এমুনেশ্যন দিছে তেওঁলোকে অট'মেটিক ৰাইফল 6টা দিছে আৰু 4টা ছিংগল শ্বট ৰাইফল দিছে, পিষ্টল 3টা দিছে, হেণ্ড গ্ৰেনেড 5 আৰু AK-47 আৰু পিষ্টলৰ এমুনেশ্যন দিছে আমাৰ। সেনেকুৱা আমি হেৰি পাই আছিলোঁ, তেওঁলোকে অলপ এটা সেইটো ট্ৰাই কৰি আছিলে। তেনেকুৱাই আমি এতিয়ালৈকে ইনফৰমেশ্যন পাইছোঁ আমাৰ। আৰু ফাৰ্ডাৰ আজি কালি লেট নাইট তেওঁলোকক অনা হৈছে, গতিকে আজি আমি ভালকৈ থৰলি ইণ্টাৰগেশ্যন কৰিম আৰু কি পাৰপ'জ আছিলে গোটেইখিনি আমি ওলাব চেষ্টা কৰিম। মই কমিউনিটিৰ কথা এতিয়ালৈকে ৰিভিল কৰিব বিচৰা নাই, কাৰণ আমাৰ মানে জাষ্ট প্ৰিলিমিনাৰী হৈ আছে। আমাৰ 2-3 দিন লাগিব। ইচ এণ্ড এভৰি ওৱানক আমি ইণ্টাৰগেশ্যন কৰিম, তেওঁলোকৰ বেকগ্ৰাউণ্ড কি আছিলে, কি মটিভ আছিলে, তাৰপিছত আপোনালোকক জনাম। আমাৰ যোনটো চিৰাং আৰু কোকৰাঝাৰৰ যোনটো বৰ্ডাৰিং এৰিয়া হয় নৰ্ডাৰ্ণ ছাইডে, আমাৰ কোকৰাঝাৰ এৰিয়াতে আমাৰ অনা হৈছে তেওঁলোকক। একচুৱেলি তেওঁলোকক আমি পাৰ্চুৱেট কৰি তেওঁলোকক আনিছোঁ। আমি তালৈ গৈছিলোঁ, আমি তাৰপিছত তেওঁলোকক কৈছিলোঁ যে এইটো মুহুৰ্তিলৈ আহক তেওঁলোকে, আৰু তেওঁলোকে আমাক মানি ল'লে আৰু আমাৰ লগত আহিলে। এইখিনি ফাৰ্ডাৰ ইণ্টাৰগেশ্যনত ওলাব। কোনোবা
তেওঁলোকক কোনে বেকিং দিছিলে সেইখিনিও আমি উলিয়াব চেষ্টা কৰিম কাৰোবাৰ ছাপোৰ্ট আছে নেকি ফাইনেন্সিয়েলি বা আদাৰৱাইজ সেইখিনি আমি ইণ্টাৰগেশ্যনত ওলাব আমাৰ এইটো আমাৰ প্ৰিলিমিনাৰীত অলপ এনেকুৱা ওলাই আছে ফাৰ্ডাৰ ওলাব আমাৰ গোটেইখিনি मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 43 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो ब्रैथि खेबनि थाखाय मोन 21 दख'रा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RMB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।